मोजां मोना बे जायगाखौ बिबारा आरामनो नै बेलासि जाखाबायनो दासो बङाइगाव ओंखारदों जों बङाइगावआव फैगासिनो दङ सेन्ट आगस्टिन हस्पिटालाव सासे फोरोंगिरि लोमजाना दङ नालाय बेखौ नायनो थांगोन जों नै सेन्ट आगस्टिन हस्पिटाल नै मादार मेरि हस्पिटाल हाबफैदों जों नै सासे मास्टार लोमजाना दंफैयोना बेखौहाय एडमिट जानानै दंफैयो नायनो फैदों नोङो हाबबिबायना हस्पिटाल सिङाव हाबबाय नै दाना ओरैबायदि साफा हस्पिटालफोरनि मादाव सेन्ट आगस्टिनानो साफा क्लिनसिन बेलासि जाबायना नै बारा मानसियानो गैया औ ओरैसो जागोन बे इमारजेन्सिसो ओरै फै गोजौआव गोजौआव गाखोलांबाय दाहायसो मोनगोन खर' गावनायसो जादोंथ' इयो खर' गावनायसो जादों सिन सिन जाजोब्बाय नै थालोआ गोलैफैनाय बायदि जायोथ' थालोआनो गोदोजोबखायो खर' गावनाय जाला हांगार मोजां मोनो हांगार जायो दस्रा मुलि दंना ओमफ्राय खर' गावनायाबो जोंनिया औ ओरैनो फैनो मोनखायो गारियानो थांफिननायसोहाय नै जि गोबाव थाफैबाय जों नै बे हस्पिटालावनोमोन जों फैनाया सेन्ट आगस्टिन हस्पिटाल आयु मा फिथाइ बिलाय नायद' नै फिथाइया जि गिदिर गिदिर आसुरितसो नै फिथाइया बेयावबा सेंग्रा सिख्लाफोर इन्ट्रेस्ट लाफैयो माला जागोन र' आंनि 1K साला जाहोगोन आङो 1K जाया दाबो 1K जानायनि सौग्रावबायहाय आद्रिनो जोंना बङाइगावआ एसे लेथ्राहाय जायगायानो साफा मोना नंगौ मोजाङानो अट'आव दंथ'यो ने दा सम जों अट'आव दंथ'योहाय उफाय गैया नै लामा बानायदोंना लामाया जि गाज्रि ट्राफिक लाइन जाबाय थायो नै शिलंनि बायदिसो जाबाय लामायानो थाथ'नो